हेलो गाइस माने नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेइलाव नुनानै मिथिखाबाय आं मा भिडिअ लानानै फैदों। माने आं सानडे माने बेफोरबायदिनो Q&A भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोना जुदि बेफोरबायदिनो आंनि कमेन्टखौ रिप्लाय नांगौबा नोंथांमोना बेयाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो गासैबो मिथिबायना। दिनैनि कमेन्टआ जाबाय बांद्राय बेफोरबायदि नङा, माने बांद्राय बुरजा नङा आरो कमेन्टआ मिथिबायना। गासैबो माने सोंनायखौनो सोंहरगासिनो आरो मिथिबायना आंखो, बेनिखायनो इसेल' जागोन दिनैनि कमेन्ट रिप्लाया माने मिथिबायना। जुदि नेक्स्ट सानडेआव सोरबाफोर माबाफोर रिप्लाय हरजानो लुगैदोंबा माबाफोर बाथ्रा दङबा सोंनानै लानो हागोन आरोना। बिदिब्ला बांद्राय बुकिबाय थाला ना मा होनो, भिडिअखौथ' जागायजेननांसिगोन। बिदिब्ला नायलांबाय थादो आरो जोबजासिमहालागै ना। फार्स्टआवनो दोङो कमेन्टआ सोर जाखो, सनिया ब्रह्मआ बुंदों मा आंसो फसायोमोन नोंखौ, नोंना जिएफ दंखायोबा मालाय। फसायोबा फसायजागोन माने मा बुंबावनो, सनिया ब्रह्म माने आइ लाभ इउ। ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्ट, त्रिदेब बर'आ बुंदों मा आसोल नोंना बुस्थुआ बेसेबां इंसि गोलाव आरो बेसेबां केजि जागोन। माने बुस्थुआ बेसेबां इंसि बेसेबां गोलाव बेसेबां केजि जागोन माने सुनानै नायनांगोन। सुनानै नायनानै बेसेबां गोलाव जायो बेसेबां केजि जायो माने खोन्थाहरसै आरोना। सुनानै नायनोसै आरोना। ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्ट, पन्डित इस्लारिया बुंदों मा ओइ बर' हेन्देल मारिया बर' प्लिज इउर रिप्लाइ मी। माने हेन्देल मारिया माने मारिबाबोलाय मानो खोन्थानोलै आंलाय। ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्ट, कुलबयआ बुंदों मा बर'ना फार्स्ट जिएफआ सोरमोन। माने आंनि जिएफआ फार्स्ट सोरमोन माने गरेस्वर खाथियाव दंमोन आरोना। गरेस्वर खाथि माने राजा खाथो होनाय, माने बेयावहाय आं सासे माने सिख्ला मोजां मोनोमोन माने मिथिबायना। बे सिख्लाया आंखौ गारग्रोदों आरो माने मिथिबायना। आं गारग्रोआखै दे, माने बेसो गारग्रोदों माने मिथिबायना। आं बेखौ जोबोर लानो गोसोमोन, माने मा बुंबावनो, गारबायबा दालाय मा खालामनोसै, दाबो गरेस्वर थांबाथाय नुबाय थायो इसे मा बुंबावनो। ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्ट, अनसुला मुसाहारिया बुंदों मा आदा नोंसा मा धोरोम माने मा धोरोम फालियो होनना बुंदों आरोना। ओमफ्राय आंनि धोरोमा जाबाय मा बुंबावनो, आंनि धोरोमा जाबाय माने बाथौ आरोना। बाथौ आरो आंनि धोरोमा माने मिथिबायना, जोंहानि धोरोमा बाथौ। माने मा बुंबावनो, नोंथांमोननिया मा खोन्थाहरबानो जाबाय आरोना। सोर मा धोरोम दोङो, नोंथांमोना मा धोरोमनि आं नायो माने आंनि भिडिअखौ नोंथांमोना गासैबो खोन्थाहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्ट, ओमफ्राय बे मा हरदों, घनकान्त बर'आ मा हरदों, गुड इभिनिं आदाया मा खामानि मावो, आदाया माथो आंनि कमेन्टखौ रिप्लाय खालामा माथो। माने रिप्लाय खालामा माने सोरनिखौ रिप्लाय खालामनो माने मिथिबायना। सोंनायखौनो सोंबाय थायो माने मिथिबायना। मोनसेखौनो सोंबाय थायो, बेबो मोनसेखौनो सोंगोन बेबो मोनसेखौनो सोंगोन। नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनो गोनांबा एसे गोनांथि बाथ्रा सों, माने आङो खोन्थानो मोजां मोननाय बायदिनो माने मिथिबायना। आङोबा माने रावबो सोंफेरै बुस्थुखौ सोंबानो जाबाय आरो खोथाफोरखौ माने मिथिबायना। ओमफ्राय दङ मा नेक्स्ट कमेन्टआ बिग्राय दैमारिया मा होनदों नायनि फै। ओमफ्राय गासैबो नोंखौ कुइसन सोंना लाब गैया ब्र', नों कुइसननि एन्सारखौनो होआनो सन। माने एन्सारथ' आं होयो, माने मानो होआ जानोलाय। बेफोरबायदिनो कमेन्ट खालामबाय था, आं रिप्लाय होगोन ना मानो रिप्लाय होआ जानो। आं गासैनिखौबो रिप्लाय होगोन। नै नेक्स्ट सानडेआव होआखैबाय आरो मोनसे नेक्स्ट सानडेआव होगोन माने मिथिबायना। रावबो टेनसन लानाङा, माने आंखौ कमेन्टल' खालामबानो जाबाय गासैबो माने मिथिबायना। थेंक्स बिग्राय दैमारि। ओमफ्राय दङ मा नायसारां मुसाहारिया बुंदों मा आदा नों मानो आंनि कमेन्टखौ रिप्लाय होआ, एसेबां मोजां मोनो आं नोंनि भिडिअखौ। माने कमेन्ट रिप्लाय होयो, मानो होआ जानो, माने मा बुंबावनो, गासैनिखौबो माबोरै होनो। माने आं नै सानडेआव नङाबा नेक्स्ट सानडेआवबाबोथ' होयोना, बेफोरबायदि होयो आरो मिथिबायना। गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय, आं होयो दे भिडिअ, मानो होआ जानो। आं गासैनिखौबो रिप्लाय होयो ना, मानो टेनसन लादों नोंसोरलाय। बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनिसै। नोंथांमोना आरो जुदि नेक्स्ट सानडेआव जुदि बेफोरबायदि कमेन्ट रिप्लाय नांगौबा गासैबो नोंथांमोना
गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय नेक्स्ट सानडेआव आङो माने आरो बेफोरबायदि Q&A भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै गासैबो कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअखौ एसे लाइक खालामना होबानो जाबाय आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस लाभ इउ बाय बाय